air. Ghorai. Hello logoफोर, गिबियावनो गासैखौबो बरायहरबाय आंनि बिजय ब्लग चेनेलाव। दे नायलांदो लोगोफोर। दिनै माने खराय खोन्थागोन आं नोंसोरनो खराय खोन्थागोन गाइस नोंसोरनो आं दिनै खराय लोगोफोर। ओइनो खराय मा लाबोदों माने माइ सौनो लाबोदों खरायजों। खराय गाय लोगोफोर खराय गारि Zenabat. Hey. Jangan sini mah. Hei jangan. Telepon datang nah. Logofer. Ghorai. Ghorai garijwng ya. Ghora ningina ya tenda le Ghora. Mana minta mah? Mana? Keling ini. Tayar kena ini. Motor tayar. Nah guys, ini. Jom. Thằng bay là